जों दिनै खासिकत्रा खोन्दो बर' माहारि फरायसा आफाद जोङो दिनै दाफुंना लानो हाबाय। जों दिनैनि थांखिया बेनो जे जों जाहा गुबुन गुबुन खोन्दोआ जेरैहाय नोङो बेंटल, सान्थिफुर, नोङो खयलामयला, रनसायदाम गुबुन गुबुन जों बनसुनि आन्चलिक कमिटि बा नों बर' खोन्दो होनना बुङो बेखौ जों दाफुंना लानो हाबाय। जों दिनै खासिकत्रा खोन्दो हिसाबै जोङो दानायनि हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिया दिनै जाफुंबाय। जों खोन्दोखौ दिनै खासिकत्रा खोन्दो हिसाबै जों दाफुंना लानो हाबाय आरो बे खोन्दोनि आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों मिथिंगा मुसाहारि, बेजों आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै अनसुमै औवारिखौ जों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों आरो स्पिकार हिसाबै चन्दन चन्द्र ब्रह्मखौ जोङो खासिकत्रा खोन्दोनि स्पिकार हिसाबै जों मोननो हादों। बनसुआ जोङो खुनु इलेक्सन पारपसजों जों जोनोम जायाखै। दिनै बर' हारिया अलखदाव दङ हिसाबै निड अफ आवार्स बा निड अफ टाइम्स बर' हारिया मोनसे बिपदआव दं हिसाबै दिनै बनसुआ जोनोम जादों। बनसुआ जुदि बेबायदि पलिटिकेल पार्टि हिसाबै बा माबा मोनसे थांखि हिसाबै जुदि जोनोम जानांगौमोनब्ला सिगांनो जोनोम जागौमोन। नाथाय जों नुबाय जों 36 इयार्स मुभमेन्ट जाबाय जोंनि बड'लेण्ड डिमान्डआ। नाथाय बै समावनो जुदि जोनोम जानांगौब्ला BEC मोनखांनायनि उनाव जों बनसुआ जोनोम जागौमोन, BTC मोनखांनायनि उनाव जों बनसुआ जोनोम जागौमोन। दा नाथाय दिनैसो बनसुआ मानो जोनोम जादों बेखौ रायजो राजाफ्राबो दिनै मिथिगौ आरो रायजो राजा बेखौ बुजिनांगोन जे बनसुआ दिनै मानि थाखाय जोनोम जादों आरो रायजोफोरनि बे गेदेर कुइसन मानो बनसुखौ दिनै रायजो राजा मानो जोनोम होनो गोनां जाखो। बनसुआ जिथु सोमावसारनाय मोनसे डेम'क्रेटिक मुभमेन्ट हिसाबै बनसुआ सोमावसारगोन आरो बनसुआ माखासे ब्लुप्रिन्ट दंखायो, जाय ब्लुप्रिन्टखौ जों पाब्लिकलि जोङो एनाउन्स खालामनो हाया। जों बे ब्लुप्रिन्ट हिसाबै जिखिनि बड'लेण्ड सोरजिनायाव बा बड'लेण्ड दाफुंनायाव जों जिखिनि खामानि मावनांगौ मुभमेन्टजों लोगोसे जिखिनि खामानि मावनांगौ जों बेखौ मावलांबाय थागोन आरो बेखौ नोंथांमोनानो मिडियानि थ्रुयै आरो जों सम पाब्लिक बा आइ आफानो जों सम बेखौ जोङो खोन्थाहरनाय जागोन। जोङो जिहेथु अलरेडि सेन्ट्रेला मोनसे पलिसि लाखाबाय 2024नि गेजेर बा 24नि उनावहाय जाहाथे इण्डियान स्टेट्सआ 50 स्टेट्स जानो थांगासिनो दङ। दा जोंहा मोनसे खाफाल गोनां बेनो जे अन दा टाइम जों बनसुआ दिनै जों जोनोम जादों, बनसुआ दिनै ओंखारदों आरो बेखौ बड'लेण्ड सोरजिनायाव बा बड'लेण्ड दाफुंनायाव जों जिखिनि खामानि मावनांगौ मुभमेन्टजों लोगोसे जिखिनि खामानि मावनांगौ जों बेखौ मावलांबाय थागोन आरो बेखौ नोंथांमोनानो मिडियानि थ्रुयै आरो जों सम पाब्लिक बा आइ आफानो जों सम बेखौ जोङो खोन्थाहरनाय जागोन। 2024नि सिगांनानै नोंथाङा साननाय? निस्सय जोङो जिहेथु अलरेडि सेन्ट्रेला मोनसे पलिसि लाखाबाय 2024नि गेजेर बा 24नि उनावहाय जाहाथे इण्डियान स्टेट्सआ 50 स्टेट्स जानो थांगासिनो दङ। दा जोंहा मोनसे खाफाल गोनां बेनो जे अन दा टाइम जों बनसुआ दिनै जों जोनोम जादों, बनसुआ दिनै ओंखारदों आरो बेखौ जोङो बनसु हिसाबै जों मुभमेन्टखौ लांनांगोन जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड एजेन्डाया बा बड'लेण्ड जोंनि रायजो सोरजिया जाहाथे थालाङा। बेनि थाखाय जों सोमावसारनांगोन आरो इण्डिया गभर्नमेन्टआ बेखौ मिथिनांगोन। जिहेतु गोदोनिफ्रायनो इण्डिया गभर्नमेन्टआ मिथिखागौ जे बड'लेण्ड इज दा फार्स्ट एजेन्डा। जुदि रायजो जुदि क्रिएट खालामोबा रायजो जुदि होनाय जायोब्ला बड'लेण्डआनो फार्स्ट एजेन्डा हिसाबै दङमोन। दा बै एजेन्डा नाथाय थांनाय 2020नि उनावहाय बे एजेन्डा गोमोनो थांगासिनो दङमोन। दा बैखौ जों बोखांफिननानै जों दिनै गोख्रोङै बयबो रायजो राजाया गोहोमै जिउयै मोदोमै नांसोमनानैबाबो जिखौ गुबुन रायजोखौ जुदि होनो थांगासिनो दङब्ला जाहाथे बड'लेण्डआ थालाङा बेनि थाखाय जों बयबो जै मैबो जों बयबो सोमावसारजोबनांगोन। ब्रैथि खोलोबनि दावहाखौ बनसुनि गेजेरजों बड'लेण्डखौ मोनफुंगोन नोंथाङा? ब्रैथि खोलोबनि दावहाखौ बनसुनि गेजेरजोंनो बड'लेण्डआ गमामायै मोनफुंगोन होननानै नोंथाङा? जोङो जाबाय मोनसे आसाबादि रायजो राजानि सायावसो सोनारगोन। रायजो राजाया माबायदि पार्टिसिपेट खालामो, गोसो गोथारै नांगौना नाङा बा गोसो गोथारै बारसोमगोन ना बारसोमा बे बड'लेण्ड बिनायाव। खारन बड'लेण्डआ दिनै बनसुनि बड'लेण्डआ खालि नट अनलि फर बनसु, बड'लेण्डआ खालि बनसुनि थाखाय नङा, इट्स अल फर आवार ब्रादार्स सिस्टार मादार्स फादार्स नङाबा अल आवार चाइल्ड्स। बे गासैबो गथ' गथायनि थाखायसो बे बड'लेण्डआ। सोरबा नों बनसुनि, सोरबा नोङो बनसुनि आफादगिरि, सोरबा बनसुनि नेहाथारि, बिनि थाखाय नङा। बड'लेण्डआ जाबाय बयनिबो थाखाय। बड'लेण्डखौ जुदि नांगौब्ला बयबो लैहोर खामानिखौ मावनांगोन, बनसुनि जानाय जिउयै मोदोमै बारसोमनांगोन, अब्लासो बनसुआ जाफुंगोन। बनसुनि जिखुनु साननाय जिखुनु थांखि बर' हारिनि मोनसे सिमां, बे सिमाङा जाफुंगोन, नङाबा जाफुंनाय नङा। नोंथाङा जोबनायावहाय रायजो राजाफोरनिसिम बनसुखौ हेफाजाब खालामनो थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ आं बेखौनो बुंगोन रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ, बनसुआ जाबाय बर' हारिनि मोनसे आफाद।
जाय आफादा बर'नो मोनसे प्लेटफर्म नांगौ हिसाबै बनसुआ दिनै आवगायबोदों बे आवगायनाय हिसाबै आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायगोन जे बा आइ आफामोनखौ खावलायगोन जे बिथांमोना बनसुनि जानानै खामानि मावनांगौ आरो बड'लेण्ड सोरजिनायाव बयबो जिउयै मोदोमै बारसोमनांगौ आं बेखौनो बुंनानै आं बेखौनो